थाखो नों माला थांगोन न'आव हो मादै ददे इसा नों आंखौ थांजानो लुबैबाय नामा थांजानो लुबैबायथ' आरो मानो इसा रानि नों आंखौ अना नामा आंजों नों गेलेनो मोजां मोना नामा आंखौ मानो थांजानो लुबैखो नोङो दानो ओरैनो थांजानो लुबैबाय जोंहाना फैसा गैयाना आलासिफोर फैबा बेदर जाहोबाय थानांगौ नालाय बेनिखायनो आरो थांजानो लुबैबाय जोंहा ओरैनोबा माइरंबो गैया फैसाबो गैया इसा नोंनो सोर फोरोंदों बिदि बुंनो फैसाबो गैया माइरंबो गैया होननानैहाय सोर फोरोङो नोङो रावबो फोरोङा आं मिन्थिखायोबा जोंहा फैसा गैया होननानै बेखायनो बुंदों आरो मादै देना गेम गेलेनि इसा दायो गेम गेलेया दै दा इभिनिं टाइमाव गेलेगोन नों स्कुलनिफ्राय फैग्रो ओमफ्राय सानैजों गेलेगोन सना दे दायो नोङो स्कुल थांनायनि टाइम जाबायना आं दिनै स्कुल थाङा मानो स्कुल थाङा जानांगौ आंना दिनै जोबोद बादों स्कुल थांनो इसा सना उन्दै मानसिफोरा न'आव थाया बिजि थुग्रा फैयो हो बेनिखायनो स्कुलावसो थांनांगौ इसा सना नोंसोरबायदि नानियाना स्कुलाव थांनांगौ मोजां फरायनांगौ सार मोना मिस मोना मा फोरोङो मोजां गोसो होनानै खोनासंनांगौ होमबासो मानसि गिदिर जानो हागोन दा आंथ' मानसि गिदिर जाखाबायना आंथ' दायो मामानि मेमे जालाना गिदिर जाखाबाय फरायाबाबो गिदिर जाखायो दे नङा सना मानसि गिदिर माने नोङो पुलिस सिनायोना सिनाया पुलिस जानो हायो ओमफ्राय नार्स जानो हायो डक्टर जानो हायो बेबायदिखौसो होनदों आङो आखायाव बुरजा फैसा मोनगोन गुस्लार बुरजा बायनो हागोन गारि बायनो हागोन न' बिल्डिं गोजौ लुनो हागोन नाङा आं लुवा न' गिदिर आं न' लुवा मादै ददे आं दिनै स्कुल थाङा आंखौ दा आंनि मामाया स्कुल थांनो लिंफैबा आङो मामिखौ थगायगोन दै मामाखौ थगायनो मानो मा होननानै थगायगोन मामिखौ बुंगोन आं उदै सादों होननानै बुंगोन मादै नों खोन्थानाङा दै आं मामाखौ थगायगोन आं दिनै स्कुल थाङा इसा आयु आं बे फिसाजोखौ हाल्लाहाय खर' गरम जाजोबोसै आंनि नायना मादै मामाया फैलायबायसो होननानै बुंदों नोङो आं नोंखौ मा बुंदों दहायनिफ्रायनो फैदो स्कुल थांनो टाइम जासिगोन आथिं आखाइ सुनोसै ओंखारनोसै होननानै आयु खोथाखौनो मानिला माथो नोङो दाना मामा नों बेबायदि अख्रा खालामो स्कुल थांनो बायोखायनोथ' आं नोंखौहाय हस्टेलाव दोननो नागिरदोंमोन दा बेबायदि न'आव थायै उदां थानो मोननायखायनोथ' हस्टेलाव थांनो बानानै नोङो मानसिफोरखौहाय मामा बाबाखौ बुंह' दादा दिदि हस्टेलाव दोनहैनाङा होननानै बुंदोंना नोङो फैद' लस जायो फैद' एबसेन्ट खालामनो हाया फैद' गोख्रै ओरैनो मान्थलि फिसफोरा थांगारो फै जल्दि फैद' देरि जासिगोन इसा सना रानि आंनि जिउ देरबि थां सना थां नों स्कुलनिफ्राय फैदो ओमफ्राय आं नोंजों गेलेगोन दे सना दे थांदो थां मामा उदै सादों आंनि उथुमै खाथियावनो साखादों उदै सानाय फिसाजोखौबो स्कुलाव लांफानो नागिरो उथुमैयावनो मेमब्रे सादों मामा थांनो हाया दिनै हाबाब मा फिसाजो जाखो बेलाय मासे थिमफां ओंख्रि जाखो फुंनिफ्राय माथो जेबो बेमारानो गैया जानाय लोंनायावबो माथो जेबो बेमारानो गैया स्कुल थांनोसै टाइमावल' मानो बेबायदि नोङो मालाथो उदै साब्रबखो थाव मुलि दङ मुलि जानानै स्कुल थांगोन थ' फैद' मामा फै बांद्राय फाल्थु खालामबाय थानाङालाय नोङो एफा उन्दै गथ'खौनो मुलि जाहोबाय थायो किडनि हामा जायोनो मुलि बांद्राय जाबा दे खुगाखौ बांद्राय बाहायबाय थानाङा नोङो फैद' उदै सानाय मानसिया रायलायनोबो हाया जानांगौ खुगायाथ' मालाबाबो बेमार जानो रोङा बेनि खिनोबो ओंखारदों आं खिग्रोनोसै आं आयु मा जाबावगोनहाय बे फिसाजो सासेजों बे फिसाजोआलाय मोजां मानसि जागोन ना जाया जाखो स्कुल थांनो होनबानो सानफ्रोमबो मोनसे बेमार जाथिनायानो जोबा सोरांस्रि नोंनि फिसाया माथो नोंखौ फानगोनहाय बे बैसोआवनो बेबायदि टेलेन्ट बेनि आयु फानगोन बिमा बिफाखौ फाननो जाथारगोन बियो जानो मानो एसेबां थिम फांख्रि जाखोथाय आंनि फिसाजोआ
सोरनि लाखोथाय इसेबां बदमासनो गावहानो उन्दैयाव बेबायदि मोनदां है आं बिदि नङामोनदांहाय आंखौ माथो आनै आमाइ मोना बुङो जाम्बि बिसो मोनो आङो था होनबा थाग्रा जा होनबा जाग्रा फै होनबा फैग्रासो मोनो आङो जेबो बिदि सालु नंथारामोनोहाय आङो गावनि बुंग्रायखौनो गारना लानो रोङामोननो आङो सोरां बिहामजो जोमै बिहामजोआ गैया नामा बहाथो नुवाखैनो आं बेखौ दिनै गावनि रुम सिबगासिनोमोन दायै न'आवनो दङमोन ना बहाबासो थांलायबायदां मिथिला होमबा रलाय होमबा बिनि रुमावनो थांनानै फैनि आङो सोरांस्रि आंनि बिखुनजोआबो नोंनि बिखुनजो बायदिसो जानांगौमोनहाय मालाय नोंसोरखौ बिहामजो बिहामजो आइ सना होनलायो गैयाहाय सोरांस्रि आंनि बिखुनजोआथ' आंखौ दिनैसिम बिहामजो होननायखौनो लिंफेराखै आं जोबोद बिहामजो होननानै लिंजानो लुबैयो माथो होननानै लिङो होमबालाय बिहामजो होननानै लिङाब्ला मा होननानै लिङो मानोना सोरांस्रि आंनि बिखुनजोआ आंजों मोजांखौनो रायलाया सानसेयाव आंजों खननैफोरल'सो रायलायनाय जायो दा बेबो माबा मोनसे लिंनांगौ सोंनांगौब्ला ओइ होननानै बुङो बिखुनजोआथ' बिखुनजो गैखाया बिहामजो होननानै मानिखाया आरो बिबोनाङाबो आंखौ दिनैसिम बाजै होननानैनो लिंफेरा दे नों बेबायदिसो न'खर मोनहैबाय आरो आंनि खाफालनि लिरनायानो बेनोमोनदां सोरांस्रि होखारजादोंब्लाबो गुरै जानानै आङो दिनै न'आव थांनानै फैनि र' न'आव मा परिस्थिति जानानै दङ दे थांनो लुबैदोंब्लालाय थांनानै नायदो आरो गावसोर न'आव सोयो गनायो गनाया बे गावसोरनि नों नोंनि बिबान बायदि मावलांबानो जाबाय दा ओइ अलम्बार गाबोन ओंखार हस्पिटालाव थांनो फुङावनो ओंखारखा जेबो जाया लोङा उदै खालि खालियावनो थांगोन साबेसे डक्टरनाव खिन्थिबावगोन नोंलाय दिन्थिया नङा दिन्थिखाबाय दा साथाम साब्रै डक्टरनाव आरो साबेसे डक्टरनाव खिन्थिबावगोन आरो आंलाय मानो उदै खालियाव थांनांगौ जाखो नोंसो थांनांगौ दा मा नों नायजागोन आंबो उदै खालियाव थांफानांगौ नोंजों खस्थ' रसा नांनानै थाङा आं गाबोन बेदरजों ओंखाम जानानैसो थांबावगोन गाबोननि डक्टरनाव थांनो गोनाङा आंनि थाखाय नङा हुआ नोंनि थाखायसो नोंखौसो दिन्थिहैगोन मा आंखौसो दिन्थिहैगोन आंलाय मा जानायनि मा गावहा सांग्रेमाखायनो आंखौसो अपारेसन खालामनानै गेलदां खालामनोसै नामा नोङो बेनिखायनो आंखौ डक्टरनाव लांनो नागिरदों उल्थां फाल्थां गोब्रामबाय थानाङा नोङो आं जेखौ बुंदों बेखौल' मानिलाय नोङो मानो बिदि थाङालै आं थांला आं डक्टरनाव थांला आङो साबैसे डक्टरनाव खिन्थिगोन गासै डक्टराबो नोंखौ बे सांग्रेमाखौनो बुंखागोन खुब मोजां मोनदों आरोना नोङो सांग्रेमा बुंजाबाय थानायखौहाय थाङा आङो लाजिबाय थांनो गोसो गाबागाव थां अलम्बार हयनि नहयनि नों आंखौ सांग्रेमा बुंनानै रागा फोजोबबाय थानाङा दे बुंखादो आङो सांग्रेमा हिन्जावखौ सांग्रेमा होनाबा मा होननांगौ लेवग्रा हिन्जाव फार्स्टआव दिन्थिनाय डक्टरा आंनि फिसाखौ गिदिर होननानै बुंदोंना बुङाखैमोन औ गिदिर नालाय गिदिर बुंखागोन दा मा फिसा होननानै बुंजानो लुबैदोंमोन नङा खोनासं आरो नेक्स्ट बाराव दिन्थिनायावहाय डक्टर सानैया मा बुंखो फिसाखौआथ' थिगानो जेबो प्रब्लेम गैया होननानैहाय नाथाय बिसोरबो बुंनो हायासै मा कारनाव फिसा मोना नाथाय बिसोरो मोननाय नङाल'सो बुंदों होमबालाय मा दंबावो गैला हिजोरासो जागौमोनदां नोङो बोरैबा दास्लियावनो हिन्जावसो जाना फैबाय बेनिखायनो बिदि दास्लां हिन्जाव हिजोरानि खोथा गैया बेया अलम्बार गाबोन नोंखौ चेकआप खालामगोन आंनियाथ' आंनिखा गाबोननि दिनाव नोंखौबो नायगोन नोंनियावसो थानो हागौ प्रब्लेमा नोंनियावसो बेनिखायनो गाबोन नोंखौ नायहैगोन मा आंनियावसो प्रब्लेम माने बहा आंनि इन्जिनाव माबायदि हिन्जावब्रा आंनि बाब्लुआलाय माबायदि मा प्रब्लेम जानांगौ आंनि बाब्लुआलाय थिगानोखा माथो नों मिथिखायाखै होनबा आंनि बाब्लुआ माबायदि दाबो स्ट्रं आरो दंखायो माथो बेनि खोथाखौ बुङाखैलै आङो फिसा थाग्रा नोंनि एम्फौखौसो नायगोन नोंनि एम्फौखौ दुरबल नामा अ माने बुजिबाय आङो गावहा सांग्रेमा नाम लानो बानानै नोङो आंखौसो बरनाम होनो नागिरदों आरोना हुवाखौ बे मा होनो मानसिफ्रा दे बुङोना सोरनोबा हुवाफोरना गरसे गोगो गरसे थेफा होननानै बेबायदि मा नों आंखौबो थेफा होनानैहाय बरनाम होनो नागिरदों नामा थाव होदोलै हिन्जावखौहाय आं थाङा आं नायजाया आं बरनाम लाया आं थेफा होननानै मानसिफोरजों गाबजानो गोसो गैया बुंखादों दै खबरदार आंखौ दा लिंखा फिसाबो जानो लुबैयो फिसाबो नागिरो आरो नायजानोबो बायो नायबासो मिथिगोन दा मानसिफोरनि बुंनायजोंलाय मा लोब्बा आंलाय बुंजायाखै नामा खद' बुंजाबाय माथो आंबोसो सांग्रेमा होननानैहाय मालायनि बुंनायजोंलाय मा लोब्बा जोंहा जोंनि संसारखौसो नायनांगोन दा जोंनि इयुननि थाखायसो जोङो मोजां खालामनो नागिरदों दा आं थाङा आंना गासैबो थिगानोखा आंहालाय मा प्रब्लेम हौवाफोरा कि प्रब्लेम जाबाय बायो नामा हिन्जावफोरासो थायो दा प्रब्लेमालाय खोनासं गाबोननि गेजेराव नों जुदि डक्टराव थाङाबा नोंखौबो नायनानै रिजाल्ट मोनागौ मानि नों आंखौ खबरदार सांग्रेमा होननानै बुंनो मोनखाया बुंखादों प्रब्लेमा सोरनियाव दं नोंनियावसो दं ना आंनियावसो दं मिथिग्रोगोन बिनि उनावसो
सोर मा नाम लिंजानांगौ लिंजागोन होमब्लालाय मोनसे खामानि मावनोसै मा खामानियानो जोबा नामा नोंहा सानफ्रोमबो मोनसे खामानि ओंखारबाय थायो खुगायालाय मा हाब्लां जाबाय थाखो थाम्फै हाबसिगोन खुगायाव आं डक्टराव थांनानै आं नायजाहैया आंखौ जुदि नोङो एसेबां ट्राय खालामना नायनो लुबैदोंब्ला आंनि इन्जिनखौहाय गुबुन हिन्जावआनो मास मोनसेनि थाखाय बन्दक लाबोना दोनफै आं बेजोंनो ट्राय खालामनानै नायगोन मानो मिथिगोन दा नोंफा खर'हो नोङो सोरबाखि हिन्जावफोरखौबो बन्दक लायो बे नांगौबालाय नांगौ होनना बुंना होफैखागोन आङो माथो मास मोनसेनि बन्दक नांबायगौ औ नों जुदि आंनि इन्जिनखौ एसेबां दाय होगासिनोबा आंनि इन्जिनासो प्रब्लेम होननानै बुंबाय थादोंब्ला बेनिखायनो बेलेग हिन्जावजोंहाय मास मोनसेनि थाखाय बन्दक लानानै थानानै नायनोसैब्रा थिग नंगौना नङा होमबानोथ' मिथिगोन दा उल्टां पाल्टां बुंनानै आंनि खर'खौ नोङो गाज्रि दाखालामसै गाबोननि दिनाव ओंखाराबा नोंखौ खाख्रब खुख्रब बस्थायाव सोनानै अमाखौ जेरै खानानै लाङोना बेबायदि लांनाय जागोन मिथिखा बिनि उनावसो गासै डिसिसना जाजोबगोन माथो जालायबाय थायोनो नोंसोर सानैयालाय माथो जालायबाय थायो दावराव दावसियानो जोबनो रोंला नामा नोंसोरनि गेजेरावलाय बे खलखानि थाखायनो नांलाय खमलायल' जाबाय थासै आयै बुजिनोनो नाजाया खोथाखौनो नायो जोमैया गावहा फिसा थाजानो रोङा ओमफ्राय आंखौसो दाय होगासिनो माबा आंसो चेकआप खालामना नायहैजानांगौ दाना औ बाबा गाबोन नोंखौबो खेनसे चेकआप खालामनानै नायनि हिन्जाव माहारिखौल' दाय होबाय थाबा जाया माखासे मालाबा हौवाफोरहाबो थायो बेनिखायनो सानैखौबो नायनाया मोजां थादायै नोंबो मोजां नङालै मानसिया माबायदिब्रा आं खयनोसो बरनाम होनो नागिरदों खोनाबाय माबायदि बिनि रावफोरा बिफाबो जानो लुबैयो नायजानोबो बायो माबायै बेखौहाय नायनोब्ला हिन्जावसो नांगौनो हिन्जाव मास मोनसेनि थाखाय बन्दक नांगौनो बेनो लाबोना होफै बेनो हिन्जाव खर'फ्रासो गाज्रि जाखो ना माखो गाबोन ओंखार बुंखादों आं आया मा जाजोबखो बिसोरलाय दाना थाङै थुङै आंनियावसो ज' जाहैजोब्बाय माथो केसा बाबा माखौथो इसेबां सिन्था खालामदाब्लेबाय थाखो नोंलाय बे सालिया खारबाय मोजांसो जाबाय दा आयै जे दिननिफ्रायनो ददिया न'आव गैया बै समनिफ्रायनो आं गावखौनो माबा मोनसे गोमाना थानाय बायदि मोनगासिनो आदा नों दाबो बे हिन्जावखौनो बावनो हायाखै नामा बिनानाव बावनाया एसेबां गोरलै नङाथ' बावनो होनबानो बावनो हानाय आयै ददेखौथ' आंनो मोजां मोननानै लानानै फैदोंमोन आं बेबायदि होखारनाया गोरोन्थि जादों नामाथाय आयै आं ददेखौ लायना फैफिननोसै मा होनदों नों फिसा आरो बे हिन्जावखौ लानानै फैफिनो नाङा फिसा नाङा बे जि ओंखारलांनो होखादो बेखौ बावदो नोङो फिसा बेखौ ज्राब बावगारथारदो नोङो नै दावखाजों आंजों रायलायखाबाय जों सासे सिख्ला नायनानैबो फैखाबाय फिसा नोंनि थाखाय जोबोद समायनाथार जों बेखौहाय नोंजों थाबनो जुलि खालामनानै होनोसै फिसा आरो नों बे थांखांनाय सालिखौ गोसोआव दालाबोथारसै नों बेखौ बावथारदो फिसा नों बेखौ बावथारदो आयै आं बोरै ददेखौ बावनो ददेखौथ' आं हाबा खालामखाबायना आयै आं बावनो हानाय नङा आं ददेखौनो नांगौ आं ददेखौ दिनै नागिरलांनोसै आदा माने बुजिया नोंलाय थांबायसै आरो बियो दाबा सोरजों मा दंहैयो ना बेलेग हौवा लानानैसो दंबावो नों बेबायदि हिन्जावखौनो नोङो आरो लायबावनोसै आरो आसलते आंनि फिसालायानो बेंग्राहाय नोंनो बेंग्रा बे हिन्जावखौ हाबा खालामनानै मा मोनखो नोंलाय मा मोनबोखो ना थाखा फैसा ना सना रुफा ना धन दौलत जेबो थाइसेनि बेसेननि बुस्थुखौनो मोनबासै माथो नोङो नै बेनिखायनो नोङो बेखौ ज्राब बावगारदो आं दायो जि नोंनो हिन्जाव नायदोंना जोबोद माहाजोनखा मालाय नै दायो जों जि बिहामजोखौ नायदों बिसा बिफाया जि बुरजा बुस्थु आरजिनानै दोनखादों मालाय फिसानो हरनो फैसानो बेसेबांबा लाखानो सना रुफा फालें गद्रेज आलमारि आयु मा बुस्थुआनो गारि गंनैसो जाखागोननो बाबा औ आदा बेबायदि बाजैखौसो लाबोनांगौ दा नोंहालाय आरो मा जाम्बिबि हिन्जाव लाखो नोंलाय थाइसे फैसानि मुल्य गैयै हिन्जाव बाबा बहा थांनो नागिरखो खोनासंजोबा मानो जोंनि बाथ्राखौ आयै आंखौ हारसिं हगार दसे समनि थाखाय आदाखौ टेनसन लानो नाङा माने फिसा हनै माथो ब्लडसो ओंखारलांबाय हारे आयै नोंबो बुजिनोनो नाजाया आरो दायो गोसोआ मोननै मोनथाम जानानै दङ मा खालामनो एसेबां बुरजा थाखा एसेबां बुरजा धन सम्पति ना लानो ना नाजावनो जादों बियो थांनो हो बेखौ बहा थाङो सानथों मोजांनो सानथों नै आयै जोङो बिदिनो एसे दिनै एसे गाबोन एसे बुरखाय बेखौ जोङो लाबोनो हाथारसिगोन बै हिन्जावखौ बावहोनो हाथारसिगोन
औ दाउखा फिसा बेबायदिनो खालामनांसिगोन एसेबां बुरजा धन सम्पति थाखा फैसा जों बोरै हगारनो आयै नायहर हनै सोरबा फैदों ओइ सालि सोरखौ नागिरनानै फैबावखो नों बेयावलाय सोर दङ नोंहा बेयाव आयै मा बुंखो नोङो बे न'आथ' आंनिबो न'ना गावनि न'आव फैनायाबो सोरखौबासो नागिरना फैनाय जायो नामा बे न'आ नोंनि होननानै माब्लानिफ्राय जाखो माब्रै बुंनो हाखो नोङो मा सोमोन्दोआव बुंनो हाखो बे न'आ नोंनि होननानै आयै आं बे न'खरनि बिहामजो मिजिंनि हिन्जाव नोङो जाय हौवाखौ लानानै सोमोन्दो दङमोन बे हौवाया गैला थांबाय दाउखा मा बुंदों नोङो सोर बहा थांदों नों बे न'खौ जि दिननिफ्राय गारनानै थांदों बै खालिनो जोङो आइजों आदानि थाखाय बेलेग सिख्ला लाबोनानै होफैबाय मालाय आदाया दायो बे सिख्लाखौ लानानै रेस्टुरेन्टआव ओंखाम जानो थांदों गैला नोंहा जायगा गैला थांदो मा ओइ दाउखा फिसा माथो मानसियालाय गोलैबायसो औ आयै दाना मा खालामबावगोन आदाया बोरैबा लोगो मोनफैबा जारलायानो जाबावसिगोन मा खालामनो दालाय साननो होआंखौ मा खालामनांगौ र'